खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुननि 8 थारिख। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुननि 8 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा जोंहा माखासे स्किमफोरनि थाखाय गोबां आपडेट ओंखारना फैदों। जेरै नैबे अरुणोदय स्किमनि थाखाय न' फैनानै जोंहा भेरिफिकेसन खालामफैनाय जासिगोन। दा बेनि बागैबा नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेनिफ्राय नैबे PMAY-G सरकारि न'नि बागैबा नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेनिफ्राय नैबे PM किसाननि नैथि किस्तिनि 2000 फैसा सोनायनि बागैबा नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। आरो बेनिफ्राय रेशन कार्डनि बागैबा नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। आरो बेनि अनगायैबो माखासे स्किमफोरनि बागैबा नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना माखासे स्किमफोरनि आपडेटखौ नैबे भिडिअनि गेजेरजों मोननो हायो। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय। गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलाय होननानै, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। दानिया नोंथांमोननिसिम फारि फारि आपडेटखौ खोन्थाहरनोसै। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि थाखाय जा नोंथांमोननि न' थांनानै भेरिफिकेसन दायो खालामनो नागिरबाय। दा बिनि बागैनो आं खोन्थाहरनोसै। दाथ' ओरैनो जाथ'वा, दा बावैनो जाथ'वा आरो बेखौ नोंथांमोना गिबियावनो बुजिना लाग्रोबानो जाबाय। नैबे अरुणोदय स्किमनि थाखाय जा जोंहा भेरिफिकेसन जागोन, न' थांगोन होननानै जा नोंथांमोना खौरां बिजोङाव खोनाबाय थादों जानांगौ। दा बेयो जोंहा दानो जाथ'वा। जोंनि नैबे आसामनि बाजेट जाखांनायनि उनाव, बाजेटआ जोंहा माब्ला जागोन? जुलाइनि गिबि सप्तायाव जाखांनायनि उनावसो जाखिनि जोंहा भेरिफिकेसन जानांगौ दङ, जेसांखिनि खामानि जागोन ना, दा बेयो जोंहा बाजेट जाखांनायनि उनावसो जागोन। दा बेनिखायनो जायखिजाया हमनानै लाबानो जाबाय जुलाइ मासनि उनावसो जागोन। बेखौ नोंथांमोना मिथिनानै लाबानो जाबाय। जाखिनि जोंहा अरुणोदय स्किमनि थाखाय जा जोंहा रिभेरिफिकेसन एबा जा न' थांनानै भेरिफिकेसन खालामना हैगोन एबा खालामगोन, बेबायदि नोंथांमोना खौरां खोनादों। बेयो गासिबो जोंहा जुलाइ मासनि उनावसो जागोन। दा बेनिफ्राय मानि थाखाय नोंथांमोननि न' थांनानै अरुणोदय स्किमनि थाखाय भेरिफिकेसन खालामनो नागिरदों, आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। गोबाङानो माने जायफोर अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोनथावना बिथांमोना मोननो हायाखै। नाथायबा जायफोर बिथांमोनासो मोनथावना नङा, दा बिथांमोनासो मुलाम्फाखौ मोनगासिनो दङ। आरो बिनिफ्राय बिथांमोना जाहाथे नोंथांमोनखौ कनफार्म खालामनो हायो, जा नोंथाङा अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागासिनो दङ, नोंथाङा इलिजिबोलखा, नोंथाङा मोनथावना, बेखौ बिथांमोना भेरिफाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि न' फैगोन जाहैबाय। बिनिफ्राय नोंनि बे माखासे डकुमेन्टसखौ बिथांमोना चेक खालामना नायगोन जाहैबाय। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ। आरो बेजों लोगोसेनो माखासेना बायदि प्रब्लेमबो जायो नालाय अरुणोदय स्किमनि फैसा मोननायाव, गोबांनियानो मालाबा मोनो मालाबा मोना बेबादि जायो। दा बेफोरखौबो नोंथांमोना बे भेरिफिकेसन खालामनाय समाव गासैखौबो मावनानै लानो हागोन। जेब्ला जागोन अब्लासो नोंथांमोना बेखौ मावनानै लानो हागोन। दानो जाथ'वा होननानै आं बेखौथ' खोन्थाखाबाय। आरो बेजों लोगोसेनो DBT स्किमनि जैसे नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोगोन नालाय, दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक थाथारनांगोन, अब्लासो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन। जुदि नोंथांनि बे बेंक एकाउन्टआ, जाय बेंक एकाउन्टखौ नोङो अरुणोदय स्किमनि एप्लाइ खालामनायाव होदों, दा बेखौ नोङो जुदि आधारजों लिंक खालामना लायाबा नोङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नङा। दा बे खामानिखौथ' नोंथांमोना दानो मावनानै लानो हायो। गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव नोंथांमोना थाबैनो थांनानै नोंनि बे आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाहैबानो जाबाय। अब्लानो नोंथाङा अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो हागोन। आरो बिनिफ्राय जा नोंथांमोननि न' थांनानै भेरिफिकेसन खालामहैनायनि बाथ्रा, दा बेयो जोंहा जुलाइनि उनाव जानो थांगासिनो दङ। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ। दा बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसाखौ माब्ला मोनगोन होननानै बुङोबा, आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरगासिनो दंखायोआनो। नोंथांमोना आगष्ट मासनिफ्राय मोननो हासिगोन। नाथायबा नोंथांमोना 3000 फैसाखौ डाइरेक्ट मोननाय नङा। अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना गिबियाव 1250 फैसाखौनो मोनबाय थागोन। बिनि उनावसो जोंनि नैबे आसाम सरकारा बिथांमोना बारायगोन। जेनेबा जुलाइ मासनि नैबे बाजेट सिजनाव जुदि बारायोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा। मानो होनोबा बाजेट लायाबाथ' नोंथांमोननिसिम फैसाखौ सोना हरनो हाया नालाय। दा बेनिखायनो बाजेटआव जुदि बिथांमोना थांखि लायोबा जे जोङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 थाखानिफ्राय बारायनानै 3000 खालामसिगोन, दा बिनि थाखाय जोङो दायो बाजेटखौ लानाय जाबाय होननानै जुदि जुलाइ मासाव बिथांमोना बाजेटखौ लायोबा नोंथांमोना 3000 फैसाखौ मोननो हागोन। नाथायबा दायो सान्सआ जोबोद खम जे नोंथांमोना 3000 फैसाखौ आगष्ट मासनिफ्राय मोनगोना। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ। दा बेनिफ्राय गोदान एप्लाइनि आपडेटआबो जोंहा नैबे बाजेट सिजन जोबखांनायनि उनावसो जानो थांगासिनो दं। दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिनानै मोननो हाबाय जानांगौ। दा बेथ' जाहैबाय जोंहा अरुणोदय स्किमनि आपडेटआ। दा बिनिफ्राय फैदो नैबे PMAY-G सरकारि न'नि बेनिफिसियारि लिस्ट। आं नोंथांमोननिसिम दहायसो मोनसे एसे सिगाङाव भिडिअ लाबोना खोन्थाहरखांबाय। बेनिफिसियारि लिस्टआव जायफोर नोंथांमोननि नामा दङ, दा नोंथांमोना फैसा मोनथ'वाखैबा नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन। मानो होनोबा जोंनि नैबे भारत सरकारा जोंनि
आसाम सरकारनिसिम फैसाखौ सेंसन खालामखाबाय माने नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन सरकारि न'खौ लुनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो 32,500 नोंथांमोना गिबि किस्तिनि फैसा हिसाबै नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दा बेनिखायनो एसे उनावनो नोंथांमोना फारि फारि सरकारि न'खौ लुनो थाखाय फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिशियारि लिस्टआव दङ दा बेनिफ्राय बोरै नोंथांमोना नोंनि नामा बेनिफिशियारि लिस्टआव दंना गैया बेखौ बोरै नायनांगौ आं बेखौबो नोंथांमोननिसिम दहायनि भिडिअ लाबोना खोन्थाहरखादों दहाय आं फुङाव नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ होदोंमोन दा जायफोर नोंथांमोना बै भिडिअखौ नायाखैबा सिगाङाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय बोथोरा ओरैबादि गरमथार दा बेनिखायनो बाथ्रा बुंनायावबो एसे खस्थ' जालायलांदों दा जेखियानो जाया अब्लाबो नोंथांमोननिसिम जेसांखिनि स्किमफोरनि आपडेट हरनांगौ दङ आं बेखौ नोंथांमोननिसिम हरजोबथारगोन दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नैबे PM किसाननि फैसानि बागै दा जोंहा PM किसाननि थाखाय गोबां खामानिया माने सोलिगासिनो दंथारो जेरै KYC होनायानो जा लेन्ड सिडिं खालामनायानो जा दा बे जोंहा गासिबो खामानिया दायो सोलिगासिनो दङ दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना जुदि KYC खौ होनानै लायाबाथ' नोंथांमोना फैसाखौथ' मोनखाया नालाय दा KYC खौ नोंथांमोना होनानै लानांगौ जानानै फैदोंबा गोख्रैनो KYC खौ नोंथांमोना होनानै लाबानो जाबाय अब्ला नोंथांमोना नैबे 23 किस्तिनि 2,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा बेखौ मिथिबाय जानांगौ आरो लेन्ड सिडिं जायफोर नोंथांमोना खालामनांगौ जानानै दङ डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना गोख्रैनो थांनानै हानि डकुमेन्टसफोरखौ लाना थांफाजोबबानो जाबाय लेन्ड सिडिंखौ खालामना लाहैयोबा नोंथाङा नैबे PM किसाननि 23 किस्तिनि 2,000 फैसाखौ नोंथाङा मोननो थांगोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बेनिफ्राय बुंनो थाङोबा नैबे PM किसाननि 23 किस्तिनि फैसा सोनायनि थाखायथ' गोबां डेटआथ' ओंखारना फैबाय थादों अब्लाबो दायो खौरां बिजोङाव जोङो बेखौबो मिथिना मोननो हानाय जादों जे नोंथांमोना जुलाइ मासावबो मोनहैनो हागौ बादि होननानै दा बेनिखायनो जेबो सरकारनिफ्राय कनफार्म जाथ'वाखै दा बेखिनियावनो नोंथांमोना जायफोर KYC होनांगौ दङबा लेन्ड सिडिं नोंथांमोना खालामनांगौ दङबा एबा इनएलिजिबिलिटि बायदि रोखोमनि प्रब्लेम जानानै दङबा गोख्रैनो नोंथांमोना मावनानै लालायोबा नोंथांमोना PM किसाननि 23 किस्तिनि 2,000 फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ आरो जायफोर गोदान एप्लाइ खालामनो सानदों फार्मार आइडिखौ खालामना लानानै नोंथांमोना PM किसाननि थाखाय एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय फार्मार आइडिखौ नोंथांमोना अनलाइननो खालामना लानो हायो कमन सार्भिस सेन्टारनि थ्रुयै नोंथांमोना फार्मार आइडिखौ खालामना लानो नांगौ दा बिनिफ्राय बे जाहैबाय जोंहा PM किसाननि आपडेटआ दा बिनिफ्राय LPG गेसनि दाम बारायनायनि खोथाखौ नोंथांमोना मिथिबाय थादों जानांगौ 29 थाखा जोंहा आरोबाव बारायलायबाय आरोबाव जोङो दिनै खोनानो मोननाय जादों दावहा जाफिनलायदों इरानजों इजराइलजों बायदि जोङो खोनानो मोननाय जादों दा बेनिखायनो बे दामाथ' हांगासिनो खमायगोना जोबोद आसा खम दा जेरैबायदि जोङो बुहुमाव माने थासारिखौ नुनो मोनगासिनो दङ दासान्दि दावहा बायदिसिना जानायखौ दा बेनिखायनो बे नैबे LPGनि दामा खमायगोना एसे दायो सान्सआ खमथ' होननानै बेखौनो बुंनो नांगोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना जुदि गेस बाहायनायाव जुदि रिलाय खालामबा माबा मोनसे नोङो संनाय खावनायाव जोबोद गासैखौबो नोंथांमोना जुदि गेसफोरजोंनो सङोबा नोंथांमोना गेसखौ एसे लिमिटै नोंथांमोना बाहायबानो जाबाय नङाबा एसे माने गेसखौ नोंथांमोना बुकिं खालामनायावबो खस्थ' मोनो गेसखौ थाब मोननो नागिरा नङा होमबा दा बेनिखायनो गेसखौ नोंथांमोना लिमिटआव बाहायलायोबा मोजां जागोन आं नोंथांमोननिसिम बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों बुंहरखानाय जाबाय दा बेनिफ्राय नैबे रेशन कार्डनि आपडेटआ बेनो जाहैबाय नोंथांमोना दालि सिनि संख्रिखौ मोननो थांगासिनो दङ आगस्टनि 1 थारिखआव बेजों लोगोसे जानाय थाव 1 लिटारखौबो नोंथांमोना मोननो थांगोन जायफोर नोंथांमोना KYC होखांनाय नोंथांमोनाल'सो जुदि नोंथांमोना KYC खौ होआखैबा नोंथांमोननि नैबे रेशन कार्डआ हले दानजानो थांगासिनो दङ सरकारा अर्डारखौ होखाबाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना रेशन कार्डखौ KYC होनानै लायाखै साबधान नोंथांमोना जाखादो मानो होनोबा नोंथांमोना रेशन कार्ड दानजानाय लोगो लोगोनो नोङो दायो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनगासिनो दङबाबो एबा मोननोथ' थांगासिनो दं नालाय आगस्ट मासनिफ्राय दा नोंनि बे रेशन कार्डआनो दानजायोबा नोङो अरुणोदय स्किमनि फैसाबो मोननाय नङा ओरैहाय नोङो दालि सिनि संख्रि आरो माइरं आरो जा नोंथाङा माबा 1 लिटार थाव मोननो थांगासिनो दं दा बेखौबो नोंथांमोना मोननो हानाय नङा दा बेनिखायनो गोख्रैनो रेशन कार्डखौ नोंथांमोना KYC होनानै लायाखैबा नोंथांमोना गोख्रैनो KYC खौ होनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंनि बे रेशन कार्डआ दानजाया दा बेखौ नोंथांमोना बयबो बुजिना मोनदों जानांगौ दा बे जाहैबाय रेशन कार्डनि आपडेटआ दा बेनिफ्राय जब कार्डनि गोदान एप्लाइ जोंहा जानो थांगासिनो दङ नोंथांमोना साननैसोल' नेबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम आलादा भिडिअ लाबोनो थांगासिनो दङ जब कार्डनि एप्लाइनि बागै नोंथांमोना बबे जायगायाव थानानै जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो नांगौ मा डकुमेन्टसखौ नोंथांमोना होनानै जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो नांगौ आं बेखौ नोंथांमोननिसिम एसे उनावनो खोन्थाहरनो थांगासिनो दङ दा बेनिखायनो चेनेलाव नोंथांमोना आपडेट थाबाय थाबानो जाबाय आरो बेनिफ्राय नोंथांमोना सेप्तेम्बर अक्ट'बर बे मासनिफ्रायनो LPG गेसनि थाखाय 250 थाखा फैसाखौबो मोननो थांगासिनो दङ साबसिडि हिसाबै दा जायफोर स्वच्छ भारत नैबे स्वच्छ भारत सामलायलांबाय
माबा स्किमनि जाय माने उजाला स्किमनि जायफोर नोंथांमोना गेस मोननो हागासिनो दं नोंथांमोना 370 टाका बेबायदि सेन्ट्रेल सरकारनिफ्राय साबसिडि बेबायदि मोननो हायो बे जाहैबाय दा बे 370 टाका आरो बेनिफ्राय आसाम सरकारनि अरुणोदय स्किमनि जायफोर मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना 250 टाकानि साबसिडिखौ आरोबाव एलपिजि गेसनि थाखाय नैबे सेप्तेम्बर अक्ट'बर मासनिफ्राय नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ आरो बेनिफ्राय दंफां गायनायनि थाखायबो जोंहा बाजेटखौ लानो थांगासिनो दं दंफां गायनायनि माने नोंथांमोना गोबाङानो दंफां गायनायनि 25,000 10,000 बेबायदि होननानै बुंबासो बुजिना मोनो नालाय ओरैनोथ' नोंथांमोना मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान बे स्किमनि जेजों नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो हादोंमोन दा बेनिखायनो 10,000 फैसाखौथ' मोनखांबाय नालाय दा बेनिफ्राय आरोबाव नोंथांमोना नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान जायखौ नोंथांमोना दंफां गायनायनि 25,000 10,000 होननानै बुङो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना एसे उनावनो 25,000 फैसानि बाजेटखौ लासिगोन जोंनि नैबे आसाम सरकारा माने नैबे जुलाइ मासावनो लागोनखौ जों एसे खौरां मोननो हानाय जादों दा बेनिखायनो जुदि जुलाइ मासावनो जुदि नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरनो नोंथांमोननि थाखाय 25,000 फैसा होनो होननानै बाजेटखौ लाखायोबा नोंथांमोना माने एसे उनावनो 25,000 फैसानि एप्लाइआबो नोंथांमोननिया जागोन आरो बेनिफ्राय एसे उनावनो नोंथांमोना 25,000 फैसाखौबो मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दा बेनिखायनो नोंथांमोननि नोजोरा दायो मायाव थानांगोन नैबे जुलाइ मासनि आसामनि बाजेटआव नोंथांमोननि नोजोरा गासिबनियावबो थानांगोन जे नैबे जोंनि बाजेटआ आसामनि बाजेटआव आसाम सरकारा मा थांखि लादोंमोन बेखौ बिथांमोना मावनो थाखाय बाजेटखौ लागोन ना लायाखै बेखौ नोंथांमोना जुलाइनि गिबि सप्तायावनो मिथिना मोननो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौनो बयबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो अब्लानो नोंथांमोना नोंथांमोननि थाखाय मा मावनो होननानै बाजेटखौ लादों बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हागोन दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन दिनैनि रादाबा बेखिनियानोमोन माने आरोबाव नोंथांमोननिसिम गाबोन माखासे स्किमफोरनि आपडेटखौ लाना फैगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय माने नोंथांमोना जाहाथे बेबादिनो सानफ्रोमबो गोबां स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा बेखिनियावनो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय बोथोरा ओरैबायदि गरमथार दा बेनिखायनो बाथ्रा बुंनायावबो एसे माने जाल्ला जालायलाङो न' सिङाव आरो गरम जायो नालाय फांखा होबाबो दावराव गोमो दा बेनिखायनो आं माने गरमबाबो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबबाय बुंनायफ्राव माबाफोर जुदि गोरोन्थि जालांबायबा मायाबाथ' बोरैबा बुंफ्लांलायलांबाय खोमा आङो गावनो फात्ता मोनलायलाङासै गरमजों जाबजों गोलोमफ्रुलाजोब्बायबो मानसिया दा जेखियानो जाया मानो अब्लाबो नोंथांमोननिसिम दिनैनि बे मोनाबिलि समनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दानिया नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामलायदो आरो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों